मैयानि दिनाव बिथां रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंखौ आसा खालामनानै थादोंमोन। जाउनाव मोजां जाजमेन्ट मोनोब्ला रंजानोसै होननानै सानदोंमोन। माइखौनो हालायथ'वाखैमोन। मैया सानसे माइ हायालासिनो थाबाय। दाबो जेबो नङा, सप्तानैनि डेट बिदों होननानै खोनादों। माबा बे बिथांथ' नंला, सरखारि उकिला सप्तानैनि डेट बिदों होननानै जोंहा बियो रिमोनलां बिथाङा फोरमायदों फेसबुक पेजनि गेजेरजों। आरो आं माखासे बिथां रन्जन दैमारि सारनि माखासे सेक्रेटारिफोरजोंबो सावरायदों, पार्सनेल सेक्रेटारि बिथांमोनाबो बुंदों सप्तानै सम बिदों होननानै। खिन्थु मैयानि सानखौ रन्जन दैमारि सारा उदां जायोब्ला जों गोग्गोम रंजानोसै होनना सानना थादोंमोन, जायनि फलाव जों माइखौ हायाखैमोन। दिनैबो बाबांसिन माइ हानो ओंखारबोदों। दासो हानोसै, नै हिनजावा हालायबाय। बेजोंनो लोगोसे आं मैया जिथु जांख्रिथायनि थै बेखौ नायदों। नायना जा गाबनो ओंखारदों। जाहोना जाहैबाय, जाय समाव NDBफोरा हाथियार लानानै सोमावसारदोंमोन, बै समाव गमामायैनो बिथां पंकज लाहारी जांख्रिथायनि थैजों जिथु सावगारि एरखांदों, बेवहाय एक्जेक्टलि नुनो मोनदों। मानोना जोंबो मिथिगौ, जोंनिथिंजायबो माखासे बारग' NDBनि सोद्रोमा दंमोन, जेरावहाय जाय न'खराव NDBनि माखासे रिभलिउसनारि केडार्सफोर, बै न'खरनिखौ पुलिस प्रसासननिफ्राय, आर्मि रौनिया हान्जानिफ्राय गोबां बेबायदिनो टर्चार होनाय, बेजोंनो लोगोसे जाय गामिनि सेंग्राफोरा NDB अर्गेनाइजेसनाव थाङो, बै गामिखौबो हेरेसमेन्ट होनाय, टर्चार खालामनाय, बैनिफ्रायबो बांसिन जाय न'खरनि सोद्रोमाया NDB आफादाव थाङो, बै न'खरनि माखासे सोद्रोमाफोरखौ बुग्लि सुग्लि खालामनाय, लांखुमाना गावथारहैनाय, बैफोरबायदि जाथायखौ जों टटेलि उन्दै समावनो नुबोजोबदों। जों उन्दै समावनो जेब्ला आर्मि पुलिस थाङोमोन, अब्ला बै दाउसाफोरा सिलाफोरजों साबथिं जानो नागिरनायाव जेरै ज' थायो, गावस्रालायनानै ज' जाहैयो, थिग बेबायदि अबस्थामोन। दा बैफोरखौ जों नुबोनायखाय जांख्रिथायनि थै बे सिनेमाखौ नुनायनि गेजेरजों ओरैबायदि रोफो रोफो गाबदों, गोसोआव दुखु मोनदों, दाहा नांदों। जोंनि संसाराव बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनोनो, बुहुमाव बर' हारिखौ गुबुनारिफोरा मुगैनाय, नासयनाय, गादबनायनिफ्राय रैखाथि होनोनो जाय गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा हाथियारनि गेजेरजों सरखारनि हेंथायै दावहा होदोंमोन। दा बेवहाय दिनै गोरोबथानि उनावबो बिथाङा उदां जायाखैसै, बेखौ लानानै गोबां दुखु मोनदों। पंकजनि सुर जय श्रीराम दे इसोरनि मुंथ'। दा बेवहाय नुनानै गोसोखौ बिराद दुखु मोनदों। दिनै गोरोबथानि उनावबो बिथांमोनहा गाव गावनि कमरेड लोगोखौ उदां खालामनो मानो एसेबो इनिसियेटिभ लायाखै, बे खोथाखौ सानदों। न' डाउट गबिन्द साराबो मैयानि समाव डि इस्लारिनि गेजेरजों जों नुनो मोननाय बायदिबा बिथांमोनाबो इनिसियेटिभ लादों होननानै बुंफिनदों। गोबां बुंजानायनि उनाव मोजां मोनदों, इनिसियेटिभखौ लानांगौ, खिन्थु बेफोर डायलग महरावल' जानानै थानाङा आरोना। माने प्रेक्टिकेलाव नोंथांमोना मावथारनांगोन, उदां खालामथारनांगोन। दिनै आरो बेजोंनो जोंनि बर'नि समायसाया जोबाखै। दा जोबहोनोब्ला मा जोङो उननि समाव खामानि मावलांनांगोन, बेफोरबो थाबाय मोनसे। आरो दिनैनि समाव हाथियारजों जुजिनायनि सम गैला। जोङो खलमनि दावहा होनांगोन। खलमनि गेजेरजों जोङो दावहा होनोब्ला साफ्रोमबो जों नैबे स्टेजाव थानाय बर' सुबुंफोरा, इन्टेलेक्सुयेल जा, सोरबा साख्रिआवला जा, सोरबा फालांगियारि जा, सोरबा आबादारि जा, जाय जेसे हागौ एसे
गावनिया गावनिजों सासेया सासेजों अनलायनांगोन, मदद होलायनांगोन। बैनि गेजेरजों जों दिनै जोंनि जिथु आद्रा थानाय सिमां बेफोरखौ जोङो मावफुंलांनो हागोन। दा बेवहाय जोंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैला, सानबाबो मोनला। दा जाय हायो नोंथांमोना मावलांनाया मोजां। उननि समाव जोङो ना नैबे BTC बिसायख'थिनि उनावनो बर' माहारिया मा जागोन मा मागोन बेफोरनि जेबो उद्देश्य गैया। मानो गैया? दिनै बुंनायजों मावनायजों गोरोबाखै। दा खोथाया बेसो साननो गोनाङा। बुंनायजों मावनायजों गोरोबनायबालाय दिनैनि सरखारखौबो जों बुंनांगौ गैया। दा नोंसोरो इलेक्सनखौनो नुबाय थादों। इलेक्सननि बेलायाव मा जादों? गुबुन हारियाबो बिदिनो बेदखलखारि दं, इलिगेल इनक्रोचमेन्टफोर दं। बैसोरखौ माथो दांनोनो हाया। बर'फोरखौल' खोमा खेबहोनाय, लासिं सिं बुनाय मानाय। दा बैफोरखौ जों मा होननांगौ? दा गोसोआव खोब दुखु मोनदों। माखासे भिडिअ' बे जिथु जांख्रिथायनि थै बेखौ एसे होनानै आं रिजायलांगोन। गोबां गोथौ खोथाखौ बुङाखै। जिथुखे समा दा बिथां गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि सायावनो सोलिगासिनो दं नालाय, आरो बिथांमोननि समायसाखौ जों सिगांनि समाव रन्जन दैमारि बिथांखौ खाथियाव मोननो हायाखैब्लाबो बिथांखौ जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव खनसे खननै लोगो मोनदोंमोन। बै उन्दै समावबो जों गोबां हास्थायदोंमोन रन्जन दैमारिया नुनायाव माबायदिब्रा, माबायदि लिडारफोरा माबायदि बेबायदि सानदोंमोन। दाथ' टिभियाव मबाइलाव जेरावबो नुलाजोब्बाय। दा बिनिफ्राय जों जोंनि गेदेमाफोरखौ खाथियाव मोननानै जों सिबिनोसो हानांगौ। खिन्थु सिबिनाया गोजाननि खोथा। दिनै समायसाया माबायदि जादों। बिब्दिब्ला जों गमामायैनो बर' हारिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो नासयजाबोदों, मुगैजाबोदों, गादबजाबोदों। जाय गादबजानाय, मुगैजानाय, नासयजानायखौ बुहुमावनो बेबायदि गैया खालामनोबा, बर' हारिखौ गादबजानाय, नासयजानाय, मुगैजानायनिफ्राय रैखाथि होनोनो बिथांमोना एफा गोजौ सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय, डेडिकेसन खालामबोबाय। बेबो आखाइयाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा। बिथांमोना खुनु सानसेबो सम सान्थियै जिरायनो थानो मोनाखैमोन। अब्लाबोदि हारिखौ सिबिबोदों। अब्ला बिथांमोनखौ जोङो गोरबो बिखाजों सेलिउट खालामनांगोन। बेखौसो जों हास्थायो। स' आंबो माइ हानोसै एसेखौनो बुंबाय। आरो जोंहा बिथां बर' हारिनि बा बर' सिनेमा जगतनि सिनियर आर्टिस्ट, बेजोंनो लोगोसे बर' हारियाव सोलोंथाइ बिफानाव गोबां बिफाव लाबोनाय आरो आबसुनि गेजेरजों गोबां खामानि मावबोनाय बिथां मेघनाथ। जाय मेघनाथ बिथाङा बर' हारियाव गोबां सिनेमा जगायबोदों। आरो बिथाङाबो जे सासे जेलाव थानांनाय फिसाला दङ, बेनि गुमुरखौ नागिरना मोनाखैमोन। नाथाय एनिथिं एमजे ब्लग चेनेलनि गेजेरजों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायबो बावदों। बे भिडिअखौ आं दान्दिसे उनावनो होगासिनो दङ। आरो बिथांजों आङो मोजाङै सावरायनानै बिथांनि बागै जाखिनि बर' समाजाव फोसावनांगौ दङ बेखौ फोसावगोन। मानोना जाय अमल होननाय, बे अमल होननायनि बिसिखौ आं सिगाङावनो गोबां खेब लोगो मोनबाय। बेबायदिनो बिथांमोना बारग' इनदिबि बिथांमोना जाय जेलाव थानांनाय बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय धरना लानाय हाबाफारियाव आं बे बाजैखौ गोबां लोगो मोनदों। खिन्थु बे मेघनाथ सारनि बिहामजो होननानै आं मिथियाखैमोन। मैया एनिथिं ब्लगनि गेजेरजों, एनिथिं एमजे ब्लगनि गेजेरजों मिथिनो हानानै खोब गोजोननाय मोन्दों। आरो एनिथिं एमजे बिथांनिसिमबो आं गोजोननाय बावहरदों बे समाव। स' थेंकिउसै। दसे माइ हानायनि उनावहाय जायखारनोसै दान्दिसे। जिउआ दाबसे जायगानिल' नङा, दोरोदबाय थानांगौ। स' थेंकिउसै बयनिसिमबो।